बाक्सानि सालबारियाव जिल्ला थाखोनि बड'लेण्ड गाहाय मावफुं सोद्रोमा काप 2025 दिनैनिफ्राय जागायबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'लेण्डनि गिबिसिन बड'लेण्ड गाहाय मावफुं सोद्रोमा कापआ हारिफोरखौ खौसे खालामनाय, गोजोनखौ गोसारहोनाय मोनसे थांखिजों बिसिडिसि खोन्दोनिफ्राय सोलिगासिनो दं। बेबादिनो दिनै बाक्सा जिल्लानि जिल्ला खोन्दोनि गिबिसिन बड'लेण्ड गाहाय मावफुं सोद्रोमा काप 2025 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय जिल्ला खोन्दोनि गेलेमु थावनि कमलाबारियाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै जिल्ला थाखोनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो 63 नं चापागुरि बियाबनि एमएलए एबा आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावो 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि, इएम राकेश ब्रह्म, बारग' एमसिएलए माखन स्वर्गियारि, सालबारि टिसिएलसिनि मासिगिरि बिनद मुसाहारि, लोगोसे बे हाबाफारियाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएलनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि जिल्ला खोन्दोनि गेलेगिरि हानजा महरै गासै मोन 6था बियाबनि हानजाफोरा गेलेगोन। बेफोरनि गेजेराव गिबिसिन गेलेगिरि महरै गेलेयो दिहिरा बियाब आरो मुसलपुर बियाबा। बिटिआर सरकारे प्रथमबाৰৰ কাৰণে CM কাপ আৰম্ভ কৰিছে। অসম চৰকাৰে যেনেকৈ খেল মহাৰণ আৰম্ভ কৰি পেলাই গাঁৱে ভূঞে লুকাই থকা যিটো খেলুৱৈসকলক উলিয়াই আনি ৰাজ্যিক আৰু ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈকে যাবৰ কাৰণে এটা সুযোগ দিছিলে। আৰু যথেষ্ট মানুহে আজি সংস্থাপনো পালে আৰু ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈকে বিভিন্ন খেলত গ'ল। অৱশ্যে ৰাজ্য চৰকাৰতো ষ্ট্ৰীমটো 5টা নে 6টা ষ্ট্ৰীম আছিলে আৰু বিটিআৰৰ এইবাৰ অকল ফুটবলক লৈ পেলাই তেখেতসকলে টুৰ্ণামেণ্টটো আৰম্ভ কৰিছে। আজি জিলা ভিত্তিক যিটো টুৰ্ণামেণ্ট কালি ফাইনেল হৈ যাব আৰু মুছলপুৰ বাক্সা জিলাৰ পৰা যি টিমে চেম্পিয়ন হৈ যাব কাউন্সিল লেভেলৰ কম্পিটিশ্যন 6টা টিমৰ মাজত কম্পিটিশ্যনত যাব। এইটো খুব এটা ভাল পদক্ষেপ আৰু যিটো প্ৰশংসা আজি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে শেহতীয়াভাৱে যিটো নিজৰ মন কী বাত অনুষ্ঠান ইয়াত উল্লেখ কৰিলে যে বিটিআৰত আজি ফুটবল হাব হ'বলৈ গৈ আছে। উন্নয়নৰ লগে লগে শান্তি প্ৰতিষ্ঠা হোৱাৰ লগে লগে খেলুৱৈসকলে আগবাঢ়ি আহিছে আৰু ফুটবলৰ যিটো এটা মহাৰণ চলি আছে এইটো ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়তো চৰ্চিত হৈ গ'ল। আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা সদায় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী তেখেতে সহায় কৰি আছে আৰু সদায় প্ৰশংসা কৰি আছে। প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত সকলোবোৰ এটা যোগাত্মক যিটো এটা উন্নয়ন ক্ৰিয়েটিভ বা কনষ্ট্ৰাকটিভ ডেভেলপমেণ্ট এতিয়া হৈ আছে। যিটো বিটিআৰত খেলটো এটা মহোৎসৱৰ নিচিনা আছিল, জাতীয় মহোৎসৱৰ নিচিনা। ফুটবল প্ৰতিখন গাঁৱত ফুটবল খেলিছিলে। এই ফুটবলটো কিবা কাৰণত মানে নোহোৱা হৈ গৈছিল, আন্দোলনৰ এটা পৰিৱেশতো শেষ হৈ গৈছিল আৰু বিভিন্ন কাৰণত শেষ হৈ গৈছিল। কিন্তু আজি এইটো আকৌ এটা উৎসৱৰ এটা ৰূপ লৈছে। প্ৰতিখন গাঁৱত ল'ৰা ছোৱালী, আগত ছোৱালীবিলাকে ফুটবল খেলা নাছিল, আজিকালি ফুটবল খেলে। প্ৰায় 4000 খেলুৱৈয়ে ইয়াত বিচিডিচিৰ লেভেলৰ পৰা আগভাগ লৈছিলে। বাক্সা জিলা হিচাপে প্ৰায় 69টা বিচিডিচি আছে। আজি জিলা পৰ্যায়ত 1000তকৈ মানে 1100তকৈ অলপমান বেছি খেলুৱৈয়ে ভাগ লৈছে আৰু কালি এটা টিমে চেম্পিয়ন হৈ পেলাই কাউন্সিল লেভেলত যাব আৰু মই সকলোলৈ অভিনন্দন জনাইছোঁ। মই এতিয়া আজি গৈ পেলাই আকৌ পিছবেলা কোকৰাঝাৰৰ যিটো CM কাপ এইটো উদ্বোধন কৰিব গৈ আছোঁ। তো মই ইয়াত নিজেই জড়িত হ'বলৈ মানে কল্পনা কৰিব পৰা নাছিল। অকল্পনীয়ভাৱে মানুহৰ সঁহাৰি এই ডাঙৰ সফলতাৰ কাৰণে মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ালৈ মোৰ তৰফৰ পৰা অভিনন্দন। जोंहा बेखिनियावनो जोंनि गेजेरावहाय सासे आलासि बिथां नुजाथिफैनो हादों। बुंनाया जाहैबाय राकेश ब्रह्म सार, EM बिटिआर। बिटिआर CM काप सालबारियाव दिनै कमलाबारियाव थानाय स्टेडियामाव खुंनाय जादों। बेयो बिटिआरनि थाखाय गोदान, बे बोसोरनिफ्राय जागायबाय। CM बर्तमाननि बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथांनि नाजानायाव आसामाव जिहेतु
खेल महारन जाबाय थादों थिग बेबायदिनो एखे धरनैनो बे बारनिफ्राय बिटिआरआवबो सालायनो लानाय जादों बिनि दारै आं सानो बे बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै आरो टिएलसिसि लेभेलाव लानानै आरो दिनै बे मा होनो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जादों आरो दिनै बेवहाय जानाया 6टा जोंनि मथनगुरि सालबारि कक्लाबारि मुसलपुर दिहिरा बागानपारा बे 6टा टिएलसिसिया बाहाय बाहागो लादों जितु बिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ मोजां गेलेगिरि ओंखारगोन होननानै फोथायो निस्सय बिनि दारै जिहेतु एकदम गाहाय थाखो सुफा गामिनिफ्राय जिहेतु बे बादायलायनायाव बाहागो लादों जोंनि जायफ्रा गामि खना खनलायाव थानाय जायफ्रा स्पर्ट्स टेलेन्टसफ्रा निस्सय बेवहाय सुबिदा लानो हागोन बिनि दारै गावखौ मा होनो ब्लक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो माने बेखौ माने बिटिसि लेभेलाव बियो गावखौ जुदि गावनि टेलेन्टखौ देखायनायजों लोगोसे बियो स्टेट आरो नेशनेल लेभेलाव बियो हयथ' सानसे गेलेनायनि सुबिदाखौ लानो मोनगोन बियो मोजां पदक्षेप बिनि दारै जोंनि गेलेगिरि आरो गेलेनाया आसलते मोनसे ओरैनो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टल' नङा बियो खेलायाव गोबां स्कप थायो गेलेनायनि गेजेरजों बा सासे देंखोगिरिया जेरै सा सुबिदा दङ गेलेनायाबो थिग एखे धरनैनो बेफोरबायदि स्कपखौ मोननो हायो बेवहाय गोबां स्कप दङ खेलायाथ' फुटबलल' नङा बेजों लोगोसे नानानथा धरननि खेलफोर दङ बिनि गेजेरजों गावखौ माने गावनि जिथु माने टेलेन्ट बेखौ बिसोरो स्कप लानांगौ आङो रायजोखौ खावलायदों आरो जोंनि गारजेन बिमा बिफा आरो गासै ओनसोलनि रायजोखौ खावलायदों जाहाथे बेवहाय गावनि गथ' गथायखौ आरो बिनि भबिष्यतखौ दानो थाखाय जाहाथे बयबो बेवहाय बाहागो लायो आं बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायगोन